आरो एसे एनैयाव माने आनकन्ट्रल जानो नाङा फरायनायफोरखौ गारनो नाङा मेहनत खालाम ओमफ्राय गावनि लाइफ लाइननि थाखाय माने मोनसे मोजां लामा नागिरनानै ला डि विलियम्स इंलिश स्कुल बेयावनो फरायोमोन सिगांहाय आङो स्टक खालामो औवा माने बेफार मोजां सोलिगासिनो बिथांना बिजनेसा बेफोरबायदि मावनांगौ आरोना बिजनेसखौ एक नाम्बार जों बे नारें जुमब्रानिखौ बानायनानै जोयोमोन आरो बल बानायनानै जोंना फिल्डआ आलदा जायोमोन एसे एक्सट्रा ओमफ्राय नैबेहाय आंना नै फेसबुकआव गोबां मोजां रेसपन्स मोनदों फेसबुकखौ आं बांद्राय इउज खालामामोन हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि आंनि गोदान दिननि गोदान ब्लग भिडिअ'आव दा आं बेंटलाव फैदोंमोन बेंटल बाजार दिनै बिस्थिबार अक्ट'बर 30 तारिख एसे खामानि दंमोन बेनि थाखायनो दसे फैब्रबनांदों सासे साबस्क्राइबारा मोजां कमेन्ट होदोंमोन जे भुटाननि भिउफोरखौबो देखाय आदा होननानै दा बे कमेन्टखौ नुनानै आं दाख्लैनिफ्रायनो ट्राइ खालामगासिनो मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो होननानै दा एकदम टाइमानो एडजास्ट जाया जाबाय थादों दा गोबां बेले बेजेबो सोलिगासिनो ओमफ्राय मैया दाख्लैहाय जाय बिथांमोनहा गारि सालायनो सोंहरबाय थायोमोन बे बिथांमोनहा माखासे जों दा जि कम्पानियाव सालायगासिनो बाहाय इन्टारभिउ लाबाय थानायाव सोरबा होफैबाय दा जोंनाबो खामानिया बन्द जानानै दंथ'यो दाख्लैनिफ्राय साननै सानथाम जाबाय माने भुटानाव खामानि मावोबा पारमिट नांगौ जायो दा बे पारमिटनि एसे गन्डगल जानानै जोंना साननै सानथाम जाबाय खामानियाव थांथ'नो हायाखै दा साननै सानथाम एसे रेस्ट लाबावनानैसो जोंना पारमिटआ एसे क्लियार जासिगोन जे प्रब्लेम जानानै माने पारमिट प्रब्लेम जानानै थांनो हायाखै आरो बेखायनो दा ओरैनो दंथ'यो गामियाव बेंटलाव एसे खामानि फिसा दंमोन बेखायनो फैदोंमोन आं बे बेंटल टु सान्तिपुर दादगारि सहैजोब्बाय बेजों बे लामाया भुटानाव बिराद गोबां रुल्सफोर माबा खालामबाय गोदान नेम ओमफ्राय स्ट्रिक्ट खालामगासिनो बिरादनो माने जुदि बिना पारमिटआव खामानि मावोबा बेथ' गोदोनिफ्रायनो दंखायो रुल्सआ माने बिना पारमिटआव खामानि मावोबा 25,000 फाइन पारमिट गैयालासिनो माने भुटान सिङाव जब बा खामानि मावोबा आरो पारमिट नांथारगौ दा 25,000 फाइन होसिगोनानै आरो बोसोरसे ब्लेक लिस्ट जाबावो आरो बोसोरसे नों माने हाबनो मोना भुटानाव ओमफ्राय जुदि नों फाइनखौ होआबा नोंहा लाइफ टाइम हाबनो मोनला जेबो मावनानै जानो मोनला बा मा होनो बेरायनो मोनला थांनो मोनला बा भुटान सिङाव हाबनोखौनो मोनला बेबायदि आरो लाइफ टाइम ब्लेक लिस्ट जागोन आरो नोंनि डकुमेन्ट्सआ नै बेबायदि रुल्स ओमफ्राय बिसिनिया गोसोखांबाथाय बानायखायो रुल्सआ गाबोननिफ्राय होननाय गैया आरो जोंनिया उमुक थारिखनिफ्राय बिदि स्ट्रिक जासिगोन उमुक थारिखनिफ्राय बिदि आयेन सलायसिगोन बेबायदि गैया बिसिनिया भुटाननिया ना डाइरेक्ट गोसोखांबाथाय माने दिनै जाबाथाय रुल्सआ फिक्स जाबाथाय दिनैनिफ्रायनो सोलिखायो आरो बिसिनिया ओरैबायदि बेबायदि माबाखा आरोना बेखायनो बिराद सेफटियाव दं कान्ट्रियाबो माने जेबो प्रब्लेमनि गोजानाव थाखायो आरो जेबो प्रब्लेम जालाबायनो नागिरा दा गोदान गेटआबो दाख्लैहाय अपेनिं जानोसैमोन ओमफ्राय इलेक्ट्रिक सर्ट सार्किट जानानै माने फायार वर्क खालामनाय जादों ओमफ्राय बेनिफ्राय दासिमबो केसआ सल्भ जायाखै बियो बेनि थाखायनो दा बे गेट गोदाना अपेनिं खालामथ'नो हायाखिसै आरो गारिफोरखौबो बबेखौबा हाबहोलाबायनो नागिरा दा बिहिर बांद्राय जाम जाबाथाय माने बहुद बे डिजेल पेट्रल थाव बोनानै माने जाम जायो होननानै माने थाव बोग्रा सानो दा जानला मोनला गारि बोरायलांबाथाय बलेर' गोदानजोंनो बहुद बेफोरबायदि खामानि मावो आरोना दा बेखायनो थाव बोनो थांगोन नामा होनखायो बे बेरायनो फैनायफ्राबो सोरबा थाव सोनो थांबा होनफ्राङोना बिसोर सिन्थायनो हाबनो मोनलायलाङा मालाबा बेबायदि घटना जानानै दं आरो सेन्ट्र गारिखौथ' बिराद माबा खालामो दा डाउट खालामो आरो सेन्ट्रबाथाय माने थाव बोग्रा सेन्ट्रजों बिराद थाव रोगायो नालाय बेनि थाखायनो आरो दा मा बुंबावनो आरो बिजनेस थाखा फैसा थाबाबो सोरबा बिजनेस माबाखौ एक नाम्बार बिजनेसखौ फसाया आरो थाखा फैसा थाबाबो सोरबा आन्दायो मा मावनानै जानो होनो आइ जोंनावथ' थाखा फैसा दंनायमोनबा ना लाख थाखा दंनायमोनबा मा बिजनेस मावगौमोनथाय दा फैसा थाबाबो सोरबा मावनानै जानो आन्दायो आरो ना मा मावबावनो रा होननानै बेबायदिनो आरो आइडिया फैया सोरनावबा
बेखायनो आं बुंबाय थायो भिडिअआव जोंनि लाइमोनफोरखौ मोजां फराय गोसो हो फरायनायाव मालायनि खोथायाव गोजावलाबायनो नाङा आरो एसे एनैयाव माने आनकन्ट्रल जानो नाङा फरायनायफोरखौ गारनो नाङा मेहनत खालाम ओमफ्राय गावनि लाइफ लाइननि थाखाय माने मोनसे मोजां लामा नागिरनानै ला बेबायदि आरोना मालायनि खोथायाव गोजावफालाबायनो नाङा गावनि थांखिखौ एकदम साक्सेसफुल खालामनो नाजाथार नङाबा माबायदि दानि जुगाव मिथिखाबायना संसार जानांगौआ बिराद हार्ड आरो दा जोंफोरनि लाइफखौनो नाय ड्राइभार लाइफआ माबायदि मालाबाबो साक्सेसफुल जाया साननायफ्रा उमुक मावगौमोन होनबाबो हाया बेबायदि आरोना दा थुक्राझार मोनफैबाय नै जेडि उइलियाम्स इंलिश स्कुल बेयावनो फरायोमोन सिगांहाय आङो बिसिम मोनफैबाथाय गोसोखाङो आरोना जों बावनो फरायोमोन होननानै बेफोरबायदि गोसोखांफ्राङो ओरैजाय थांबाय पिकनिक स्पट आइफवालि ओरैजाय थांबाय जोंनि सान्तिपुर निज्लागुरि दादगारि भुटानबो मोनहैबाय बेजों थांबानो बेलेग जाथिफोराथ' उन्दैनिफ्रायनो 9-10 निफ्रायनो माने फरायनायजों लोगोसे माबा मोनसे हाबाबो पार्ट टाइम सोलोंलांबाय थायो दा बिसोरो सोलोंनाय समाव थाखा फैसाखौ नाया आरोना माने रोंनानै जाहाथे फिउचाराव माबा मोनसे खालामनो हायो बेफोरबायदि खामानि सोलोंलांबाय थायो आरो दा जोंनि बर'फोरा बिराद खमानो बेफोरबायदि माने खालामनाय नङा पार्ट टाइम खामानिफोर सोलोंनाय नङा पार्ट टाइम खामानि मावनाय नङा दा बे मोनसे गोरोन्थि आरोना जोंनिया फरायनायजों लोगोसे माबेबा मोनसे हाबा बा माबेबा मोनसे खामानि सोलोंलांबाय थानो हायोबा पार्ट टाइम जब होननानै बुङो जायखौ बेलासिफ्राव बा फुंफ्राव बेफोरबायदि माबा मोनसे सोलोंनो 1 घन्टा बा आधा घन्टा हायोब्ला बिराद मोजां आरो जोंनि थाखाय माने फिउचारनि थाखाय दा बेयो जोंनि एक्सपिरियेन्स आरोना गोदो मानो बिदि सोलोङाखै टाइम मोननाय समाव मानो बिदि मावबोआखै बेफोरबायदि सानबाय थायो जों दा बारबोबायना टाइमा जोंनाव दा बेफोरबायदि सोलोंनायनि टाइम गैला दा मावनानै जानायनि टाइम फैबाय बिनि थाखायनो जोहोलावफोर नोंथांमोनहा जुदि फरायबाय थादोंबा आरो आं मिथिगौ आंनि साबस्क्राइबारा गोबां स्टुडेन्टफोरबो दं नायो आंनि भिडिअखौहाय नोंथांमोनहा पार्ट टाइम खामानिबो माने सोलोंनो नाजा जाहाथे इयुनावहाय खामानि होयो फिउचाराव दा अखा हागासिनो नै फिसानो फ्रिनो माने मा होनो गिदिरबो हाया फिसाबो हाया आरो बांद्राय मिडियाम आंनि भिउआ माबायदि नुदों बरियानो ओमफ्राय दा दिनै आं प्लानिं खालामदोंमोन भुटानाव थांनो होननानै ओमफ्राय टाइमा एडजास्ट जायाखिसै दा बे जोंनि साबस्क्राइबारा कमेन्ट खालामदों भुटाननि भिउफोरखौबो देखाय आदा होननानै एसे दा बेखौ आं नेक्स्ट भिडिअआव लाबोगोन ब्लग मोनसे भुटाननि भिउखौ लानानै माखासे जोहोलावफ्राबो कमेन्ट खालाम लाबोनांगौ ना लाबोनाङा भुटाननि भिउफोरखौ नोंथांमोनहा नायनो गोसो दंना गैया ब्लगाव टाइमा दा 3:51 जाबाय नै दा थांबा माने मोजां नुनाय नंला भिउआ नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो खोन्थानोसै भुटाननि भिउखौहाय बे जाबाय आमलाइगुरि गामि बे बल फिल्डमोन बाव गोबां गिदिर माने बल मेच जायोमोन फुटबल मेच अमा बेदरनि मानि दा माने फुटबल प्लेयारफ्राबो गामियाव गैला रावबो खम जालांबाय स्पर्ट्सआव इन्टारेस्ट गैला मानसिफ्रा दिल्ली मुम्बाइ खारबाय आदा सदा फरायनानै फरायनो इन्ट्रेस्ट मोनासै थाखा फैसा नांगौसिबां गैया दा जोंनि बर'फोरनि न'खरफोरखौथ' बयबो मिन्थिखागौ गामि एरियानिखौ बेफोरबायदि जानानै दा स्पर्ट्सफ्रावबो इन्टारेस्ट गैला आरो मानसिफ्रा नैबे एलपि स्कुल निज्लागुरिनि ओमफ्राय नैबे एलपि स्कुल खाथियावनो जोंना नैबे बेम्बु स्टक खालामो औवा माने बेफार मोजां सोलिगासिनो बिथांना बिजनेसा बेफोरबायदि मावनांगौ आरोना बिजनेसखौ 1 नाम्बार बिदि मावनांगौ बा 2 नाम्बारल' गोसोखाङोना मानसिफ्रा थाब देरनाय सर्टकाट बिदि नागिरो आरोना जेसेनो सर्टकाट लामा नागिरो एसेनो सर्टकाट गोलैयोबोनो नंगौना रायजोफोर बांद्राय सर्टकाट नागिरनो नाङा नैबे ओमफ्राय निज्लागुरि दखान लामा जानानै ब्रेकार बानायबाय बिरादनो स्पिड ब्रेकार नैबे निज्लागुरि दखान नै ओरैनो फिसा जायो आरो बे डेलि बाजार गुडलि बाजार मैगं थाइगं दखाननि ससे बारबोनानै जोंनाबो नैबाहाय निज्लागुरिनि फुटबल क्लाब दङ लाइमोनफोरा इन्ट्रेस्ट गैला दा बयनिबो गामियाव बेबायदिनो सिगां जोंनि समावसोमोन पुरा स्कुल सुटि जानानै फैबाथाय माने फुटबलाव जोंथ' फुटबलाव चान्स मोनामोन नालाय बै समाव गिदिरफ्रा माने जोयोमोन नालाय जों बे नारें जुमब्रानिखौ बानायनानै जोयोमोन आरो बल बानायनानै जोंना फिल्डआ आलदा जायोमोन एसे एक्सट्रा
बिराद इन्ट्रेस्ट जायोमोन बेनो आथिं बुलायोमोन आरो गोदोहाय दाथ' बेबायदि गैला नारें जुमब्रानि जोग्राखौथ' बाद होबाव बल गुबैखौ जोग्रायानो गैला माने बिराद खमसै स्पर्ट्सआव इन्ट्रेस्ट खालामला बांसिन मानसिफ्रानो माइया मोनजोबहांबाय नै जोंनि साइडआव माखासे निज्लागुरि बारबोनानै ससे फैबाथाय 1 किल'मिटार जायो निज्लागुरिनिफ्राय नैबे जाबाय सान्तिपुर मेगा सिटि होनो नामा माने टाउन जाहांबाय एसे डेभलप जाहांबाय सान्तिपुरा बिल्डिं सिल्डिं फैबाय 2-3 बोसोरसोनि उनाव एसे मोजाङैनो डेभलप जासिगोन बायदि एसे स्टेन्डार्ड नुबाय जायगाफोरखौबो मानो होननानै बुंबा बियो एसे मिडेल मा होनो जायगा ना ओरैनोबो जंसन शरम थरम फैजोब्बाय स्कुटि शरम ओमफ्राय बे सुजुकी शरमबो फैबाय गासिबो दंफैजोबसै हन्डा सन्डा टिभिएसनो न'आव सफैबाय दा मोनसे क्वाटार लाबोदों नै क्वाटार बेखौ मा होनो नोंथांमोननिथिं मोन ना मोनाथाय जारुवा मुलिनि बिदै बे सखा बिदै होनना बुङो दा एसे देहाफ्रा दुरबल मोनदों बोथोर सोलायनायजों माजों बेखायनो लाबोदों नै 10 थाखानि बिराद बुरजा मोनदों आरो बेखौ लोंबा एसे फ्राद मोनो देहाफ्रा मोजांनो ओमफ्राय नै बियो नै बिनि बरि माने बे बरिजोंनो बिदि बिदै बानायो आरोखि ओमफ्राय दा बेखौ दाउ बेदर सिथारनानै माने बिदै बानायनो नागिरदों न'आवहाय ओमफ्राय नैबेहाय आंना नै फेसबुकआव गोबां मोजां रेसपन्स मोनदों फेसबुकखौ आं बांद्राय इउज खालामामोन गोबां मानसियानो बुंबाय थादोंमोन आरोना लकेलावहाय गामियावबो आरो गोबां जोंनि फ्रेन्ड्सफ्राबो बुंबाय थादोंमोन माने फेसबुकबो इउज खालाम फेसबुकआवबो आपल'ड खालामनानै मोजाङानो रेसपन्स होदों सोरबा माखासे ओमफ्राय मेडामाबो बुंबाय थादोंमोन जावले फेसबुकआव माने आपल'ड खालामा भिडिअफोरखौ होननानै फेसबुकआवबो मोजां रेसपन्स होयो होननानै दा फेसबुकआवबो रेसपन्स होगासिनो मोजाङैनो थेंक इउ आरो जाय बिथांमोनहा बिसिम नायदोंबा भिडिअखौ थांनानै फेसबुकआवबो सापर्ट खालामबानो जाबाय जोबथारनायाव मोनसे रिकुवेस्ट बाव नभेम्बर 1 थारिखआव लाइभ फैनो नागिरदों इउटिउबावहाय लाइभ स्ट्रिम नोंथांमोनहा नटिफिकेसन अन खालामाखैबा अन खालामना लाबानो जाबाय बेलासिनि 3:30 बयबो जयैनो रायलायलायनोसै नोंथांमोनहा मा सोंनो गोसो सोंनो हागोन गासैनिबो कमेन्टखौ रिप्लाय होगोन स' 3:30 दे बिदिब्ला दिनैनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगो मोनसिगोन लाइभ स्ट्रिमाव स' बयबो थांनानै जइन खालामबानो जाबाय दे लाइभ स्ट्रिमावहाय बाय बाय जै बर' हारिनि